স্যার পুলিশক দেখা পাই হেলমেট লগাইছে যে কিয় নয় স্যার মই তাক অলপ সময় ওলবা দিছো মানে গরম হয়েছিল না ডেন্স করছে স্যার দে অফ नैबे भिडिअ दे लास्ट दे गाइस आंनिया नैबे भिडिअ लास्ट इनिफ्राय आङो जेबो ब्लग खाला आगै मायु बोनो मायु माने मा बारायनो दा तो रेडी पास रुनिसे गारिखौ नैफोरो नै फिसा फिसाफोर बाय माबाबाय आरो ना दैखौ स' गाइस दा बर्तमान गारिखौ पुरा सुखांजोब्बाय ओरैनो दहायनो सुबाय थादोंमोन आं सुबाय थानायफोरखौ बारा भिडिअ लाबाय थायाखै ओमफ्राय जिकुनु जाया कार्बि लं राइडा कमप्लिट जानायनि उनावसो आं सुखासिगोन दा गारिखौ सुखाथ'ला स' गाइस दा गारिखौ माबायदि नांदों नोंथांमोन आं माने गारिनि नामखौ आर'नाइ दोन्दोंमोन नालाय ओंखायनो आर'नाइ होनो राइडनि थाखाय आंनियाथ' गासिबो जाजोबनाय आरो थार्ड डेगे कमप्लिट खामथारदो गाइस बारा गैला आरो ना एसेल' अनबानो जाबाय नोंथांमोना आं खस्थ' खालामनाय भिडिअ होबाय थायो जिहेतु नोंथांमोना एसेल' अन थांलायदो दा आरो गरम बोथोराव उपाय गैया बापरे बा जि नका गरम दुगैबाबो जेबो थान्दाखौनो मोनाखै बिनो दा राइडखौसो माबायदि खालामो सिन्था खालामबाय थादों आं राइडिं जेकेट गाननानै गारि सालायगोन बापरे ब्रा आयु एनका खस्थ' जागोन गाइस स' गाइस दा बर्तमान नै मोनफैबाय पुरा सुख्लाय दा एखेबारे फुङावनो एखे मुब्रु मुसु उथिनानै डाइरेक्ट फायखादो खिन्थु आं न'निफ्राय फाय थानायखौ बारा ब्लग खालामबाय थादियासै दा नैखिनियावसो स्टार्ट खालामबाय दा नैबे भिडिअ दे लास्ट दे गाइस आंनिया नैबे भिडिअ लास्ट इनिफ्राय आङो जेबो ब्लग खाला मानो होनबा गाबोन 2 तारिख नालाय गाबोन 2 तारिखआव थांखासिगोन गाबोननियानो डाइरेक्ट राइडनि आंनिया ब्लगआ फायखासिगोन ब्लगखौ आङो दिनै होनाय जायो ना गाबोन होनाय जायो बेखौ मिथिया खिन्थु दिनै जाबाय 1 तारिख ओमफ्राय मिया 31 मोन मिया ओमफ्राय ससे भिडिअ खालामबाय ओमफ्राय दिनै 1 तारिखआव ससे इ मोननैखौबो जरायनानै होनोसै बेयाव जोङो मानि थाखाय फायदो आरो मा कारनाव फायदो नोंथांमोनाथ' एसेबाबो बुजिखागोन जेनेबा खिन्थु भिडिअखौ जोबनायलासै नाय होमबासो मिथिगोन आरो ना इयाव मा खालामनो फायदो दा बर्तमान मान फुङाव ओमफ्राय इयो मा बिबार इखौ मिथिया खिन्थु इखौ दासो माने गायना दोनदो ओमफ्राय गनाव थिया माने इयो थिया थांखोमायो ओमफ्राय नैफोरखौबा मा बिबार इखौ बारा मोजां मिथिया आङो बिथाङा मिथिगौ लाजिना खारबाय खिन्थु दा इथिंगाले मोसाबाय थादो ओमफ्राय नैथिंगाले केमेरा लाबाय थादो माबायदि जागोन इखौ मिथिला खिन्थु नैयाव अन्थाइ गोजा आरो जायगाफ्रा दा जोङो मेन जायगानिफ्राय फैनानै आरो दा नै बेलेग साइडथिंगाले खालामनो थांबावनायदो ओमफ्राय लकेसनफोरखौ नायबाय थादो आरो ना माथिं लाबा हामगोन माथिं लाबा हामा दा थांबाय थानोसै आरामनो दा बिथाङा जोंनिया हेलमेट लाग्रा जादो नै बिथाङा बिराद मोजां हेलमेट लानाया मोजांथार मानसिया ओमफ्राय जोंनिया दा आथिंगाले आरो बक्स लादो गान दामनो थाखाय ओमफ्राय दा आइखिनिया बांसिन मोजां जागोन नामा इयाव खेबसे नायनो होननानै थांदो जों दा ओमफ्राय इथिंगाले नै दैमा गोजा ना हेलमेट लाग्रा दा जोंनिया भिडिअआ इथिंगाले सोलिगासिनो दङ ओइ साइथिंगाले लामाथिं सुख्लायनि सुइस गेटआ एबार मोजां जासिगोन गाइस नायनो हागोन नोंथांमोना बरा स्टाइल खालामबाय थादो बे खुरखुय बायदि साफा खालामजोबसिगोन एबार थुलासो खालामना लांजोब्बाय माथो गाइस नायनो हागोन नोंथांमोना पुरा साफागोन ओमफ्राय आइ मानसिखौ नुदोंना फिसा नुदो माने वाइड एंगेलाव एसे गोजान जायोना केमेरायाव दा खाथियावनो दोङो खिन्थु केमेरा फिसा नुगोन दा इयाव सोलोंगासिनो माने भिडिअ खालामगासिनो दोङो दा भिडिअआ खैथासो जागोन माने दिनै मोना हागोन बायदि मोनदो मोना खानाया एसे गोबाव जागोन मोननै मोनथामसो बनायनायनि प्लेनिं लादो आरो दा ओमफ्राय जोङो साया जायगायाव जनानै दोंथ'यो इसोर इथिंगाले मोसाबाय थादो आगै आदा आगैनि बेलेग बोरैबा खोनाखायो माथोखौ दे नों आगै होनलाय होमबा आगै माइनाव ओमफ्राय रानि इदि गोदोनो मानसिफोरा सोबनिबो बुंनाय बेलेग खिन्थु आं बांसिन आगैबोनो मायु माने मा बिनाफोरखौ मायु होनना बुङो मायु बिबारायनो दा जोंहा मायुआ बिबार लादो दा लबर बागानाव लाबाय थादो जों नेबाय थादो ओमफ्राय इसोरनि माबा नेग्रा आरो ना गाइस
ओमफ्राय दा खासे खानै खाथा खाब्रै दोङो जा ना थ' गाइस जों दा नै बराया फैबाय ओमफ्राय दा नै नायनो हागोन नोंथांमोना पुलिस थानाया एखेबारे तामान पुलिस चेकिं जायो दिनैयाव मोनायाव माय गड बिबारखौ जा स्टाइल नांदों ना गाइस नैखो इ फुलिखौ मोननायबा आंबो न'आव गायना दोनगौमोन खिन्थु जोंहानाव गैया बा सोरनावबा दोङोबा कमेन्टआव खोन्थाहरलाय नोंथांमोना आङो बराया लायनो थांगोन जुदि नोंथांमोना हरोबा आं न'आव लायनो थांखागोन दै बिफां स' गाइस जों दा बर्थमान नै मोनसे गामिनि लामाथिंगाले बारस'दो माने मेन गेटथिंगाले हाबाखै जों बगामाथिनि स' गाइस नायनो हागोन नोंथांमोना जों दा नै दलंथिंगाले ओरै थांनांगोन इयाव एसे दलं फिसा दोङो ना इ दलं फिसाथिं बोरैबा जायोथ' स्कुटिफोर आरो साखा फिसा फिसा जायोना दा जों नैथिंगाले पुरा साथिं गाखोगोन एखेबारे हेभिनो ओरैनोथ' दलङा फिसाना इथिंगाले दै थानाय खालामना दोन ओमफ्राय इथिंगाले मेन जागाया एबार जों बारा दखलाय मायनो गिदिर नामा नोङो गिनालाय आंनिया गारिया हेभिखा आंनि गारिया इफोरनिसो गारिखा वाव गिखादो न' जि गिखादो अ भाई दैया जि स्राव स्राव बोहैदो नै अ भाई जि बरा दैया अ भाई एक्ट्रेसा गिदिरमोन नामा नोङो एक्ट्रेस गिदिरमोन नामा एक्ट्रेसानो बख्रि गिखायो दंफां फिसा फिसा दोंसै जिग स्टाइल नांदो एखेबारे थ' फाइनालि जों दा मेन बगामाथि दा बर्थमान पुरा बगामाथि मोनफैबाय ओमफ्राय बगामाथियाव एसे सर्ट लाबाय नै बोग्रि बागानथिंगाले मोजां दे खिन्थु प्लेसा दा बायसा दुगैनो थाखाय बेस्ट बगामाथि जागाया बांसिनानो दुगैनो फैदो आरो बहुत मानसिफोरा नैथिंगालाय इथिंगाले थांदो दा बहुत मानसियानो दुगैनो फैदो दा जोंनिया इथिंगाले जाथ'बाय आरो इथिंगाले पार्क गैखाराबा नैथिं दै बारना थांखागोनब्ला बेखौ लाना थांखानो हाखागोन आरो होमब्ला बेखौ जा बेलद्रेसो गानखानो हाखासिगोन ना आगै दाबर थांसै जोङो एबार दैमा बारनानै मोसानो थांनोसै एक्ट्रेसा बिराद खस्थ' मोनबाय खोमा इनो हां थोन जाजोबलायबाय बेस्रायाव थाबाथावनो हाबाब नंगौ नङालै एक्ट्रेस दे मोसानांगौ बिदिनो दा आरो दंबावो दै दानो जोबनो जायाखै आरो गोबाव दंबावो ओइ थिंगाले जोङो दैमा बारनानै माबायदि जायो खेबसे थिंगाले थांनि ओमफ्राय प्लेसा माबायदि जायो खेबसे नायनि आरोना थ' नायनो हागोन नोंथांमोन नायनो जिप लाइनजों माबायदि फैदो बगामाथियाव नै गाय वाव बिउटिफुल ओइयाव ओंखारसिगोन आरो बरिया लासैनो इथिंगाले फैनाय ओमफ्राय थांनाय इथिंगाले ओमफ्राय फैनाय इथिंगाले गोजौ आरो गाहाय खालामना दोनो बरिया ओमफ्राय इथिंगाले नै दैमायाव बरियानो दा नै एक्ट्रेसफोरा जोंनि आथिं सुगासिनो दङ ओइनो एक्ट्रेसा स' गाइस दा जोङो नै पुरा दैमा जिङाव मोनफैबाय बगामाथिनि इथिंगाले नायनो हागोन नोंथांमोना पुरा दैया फ्रेस जेन'का मोजां नांदो माने खागरनि बायदि थान्दा थान्दा बार नांदो ना मार नांदो रानि हेल' रानि जाखोबो मोजाङै आदामोन आब'मोन आगैमोन ओमफ्राय बाबुमोन गैया नोंसाबा लाजिनो एक्ट्रेस आइनो बे लाजियो नै लाजिया नै लाजियो दा जोङो इयाव पुरा भिडिअ मोनसे लानोसै नायनोसै माबायदि जायो माबायदि जाया ओरैनोथ' दुगैनायाव जोबोद इन्टारेस्टमोन खिन्थु गामसा लाबोआखैना दैया थ' गाइस जों दा बर्थमान नै नावआव गाखोबाय नाव बारनानै एसे दै बारनोसै ना मा बुङो बिनानाव नंगौना दा जोबोद थार जायो आरोना दैया होमबाबो बरिया आराम नावदो बारलांनो हायो टेनसन गैया लासै लासैनो ओमफ्राय थिं नायनो नोंथांमोना सोब दै गोजा सोब साइडथिं दै गोजा आरोना दा जों इयाव गासैबो जमा जनानै बारबाय आरो आरामसे वाव बेफोर सोब दै गोजा गाइस गोथां मोजां नुदों आरो सोब बगामाथिनि गोजा ना बेफोर दैया बरिया आराम नुयो साफानो दा जों नैथिंगाले ओंखारनांगोन थौ ओंखारदो थौ दासो ओंखारलां वाह दा जों नै गासैबो नावनिफ्राय ओंखारजोब्बाय आरामसे ओमफ्राय दायो आरो नाव दोनो बराय बारफिनगोन जोङो दा मारनो आरो मोजां नांदों ना जोबोद गिदिंमोन नामा बसखौ लांना बाखै नोंसोरो ओइ लाबोदो दे एक्ट्रेसा लादो एक्ट्रेसा जों दा बर्थमान बगामाथिनिफ्राय ओंखारबोबाय दहायनो ओमफ्राय जोङो एबार लास्ट नैबे भिडिअखौ जोङो माबायाव फोजोबगोन गाइस जितुबा मा होनो इखो वाव बिबारा मोजां दं दा पाननि आरिनि मोनसे साहा बागान बायदि फिल्ड दङ आरो ना गाइस जोङो इयाव फोजोबगोन दा लास्ट भिडिअआ जोंनिया इयावनो जोबगोन आरो दा कभार भिडिअआ जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां नांबाय शेयार खालामना होबानो जाबाय
ओमफ्राय नैबे सकनि नामखौ मा नाम होनोमोन माथायानो खाम होआखै र' आंनिया ओंखामसो जाहैखाय माथा खाम होआखै आंनिया दिनै माथानि मेलेमा एसे खम जाना दोङो माने आरो फुल एक्साइटेड जस जाबाथाय बावलांजोबो आरो ना जागानि नामखौबो दा आङो लास्ट बे जायगायाव थांनानै नोंथांमोननि भिडिअखौ बरे आरामसे फोजोबहैगोन आं नायलांबाय स' गाइस जों दा जि लकेसनाव माने जों दा भिडिअ खालामनो दा जों नै हाबबाय पुरा लास्ट जोङो इयावनो फोजोबगोन आरो भिडिअखौ ओजा आगोलाव बिराद मोजां मोनसे जागा दोङो पानियारिनि एखेबारे मजा आरो माने करा मर बायदि स्टाइला इसोर दानो साहा बागान खायनो इसोर फायजोब्बाय नै जोबोद खस्थ' खालामो दे खिन्थु साहा बागान खाबाय थानाया खिन्थु आखाइया कालारिं जालांजोबो ओमफ्राय इथिंगाल नायनो हागोन नोंथांमोना आगोलाव एन'का स्टाइलनि मोनसे जागा नुगोन ना इथिंबो दंफां ओमफ्राय गेजेराव लामा जि स्टाइलनि मोजां ना रानि माइनाव आयो रानि माइनाव मोजां नांदों मालाय बिगुर गुस्लायनाय दंफां बे दंफाङानो रोखा वाव जा मजा स्टाइलनि दंफां दे गाइस नैखौ नायनो हागोन नोंथांमोना नै लाइन दंफां ओ भाइ थांबाय था इथिंबो दंफां इथिं दंफां आरो गोजौआव नायनो हागोन नोंथांमोना वाव बिउटिफुल जा मजा नांदों माने केमेरायाव बारा हिट नांनाय नङा नोंथांमोना खिन्थु रियेलाव गावनि मेगनजों बेस्ट नांगोन आरो नैबे लकेसनखौ टप 5 वाव जा स्टाइल नांदों अ माय गड बेखौ गिदिंनो थाखाय गारिखौ आं ओरै सालायदो दे खिन्थु जों इथिंगाल थाङा नैखौ नायनो थाखाय गिदिंनो थाखाय आं गारिखौ गेंग्रा सालायदो खिन्थु जों इथिंगाल थांखाया खिन्थु लकेसना आइखिनियावसो आं इखौ नायनो थाखायल'सो केमेरायाव भिडिअ खालामनो थाखायल'सो फिदिंदो खिन्थु नोंथांमोना पुरा जागाया ब्लां फिल्ड बायदि गुवारखा ओमफ्राय बाखि बेकग्राउन्डआव साहा बागान गोजा गिदिंबाबो गिदिंहैनो हायि जागा ओमफ्राय दा इथिंनिफ्रायनो इथिंगाले ब्र'आ केमेरा भिडिअ खालामबाय इथिंगाले गान दामबाय दा दैया ओमफ्राय दा इयाव मैसागासिनो दोङो ओमफ्राय जों इथिंगाले रानि दांदो जनानै नायबाय थादो आरो ना मारै जादो वाव बिउटिफुल अ बरिया आं फट' नंदो दे बुके मा हेल' गाइस गोजोलाव गाइस जों दा भिडिअखौ नैयाव आरो लास्ट लाफैबाय लास्ट माने भिडिअ फ्रि अखानाय गान ओमफ्राय थिं नायनांगोन नोंथांमोना पुरा मजा जागाया दा ओमफ्राय गाइस आङो दिनै भिडिअखौ नैबे लकेसनावनो फोजोबनोसै जुदि नोंथांमोना माबायदि नांदों माबायदि नाङाखै बेखौ मिथिया ओमफ्राय नेक्स्ट ब्लगाव डाइरेक्ट आंनि राइडनि भिडिअ फायखासिगोन दिनै जाबाय 1 तारिख गाबोन जाबाय 2 तारिख गाबोन आङो मर्निंआवनो थांगोन नैबे भिडिअखौथ' दिनै होनाय जानाय नंला आङो गाबोन फुङाव होसिगोन 2 तारिखआव ओमफ्राय 2 तारिखनो आरो डाइरेक्ट मर्निंआव आङो डाइरेक्ट राइडआव स्टार्ट खालामसिगोन जिखुनु कार्बि आलं राइडआव आंनिया गाबोननिफ्राय स्टार्ट जासिगोन थ' गासैबो सापर्ट होबानो जाबाय आरो हायोबा नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामनाबानो जाबाय गासैबो मिथिनाय बायदि आरो ना गाइस दा नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनगोन डाइरेक्ट राइडनि भिडिअ लोगो मोनगोन नैबे भिडिअखौथ' आं गाबोन होसिगोन दिनै जाबाय 1 तारिख गाबोन 2 तारिख हमना ला नोंथांमोना दिनै नुबाय आरो স্যার আমি তামুপুরা হয় স্যার ভিডিও করবা গেছিল পুলিচক দেখা পাই হেলমেট লগাইছে যে কিয় নয় স্যার মই তাক অলপ সময় ওলবা দিছিল মানে গরম হয়েছিল না ডেন্স করছে স্যার দে ও করছে স্যার গরম মানে নাচি আছিল ন স্যার এতে মানে গরম হয়েছিল না এই চাহ বাগানত নাম মই ইউটিউবত ট্ৰেভেলিং কৰি স্যার स' गाइस दा इयाव माने पुलिस चेकिं लोगो मोन्दोंमोन ओमफ्राय दा जोंखौ हमदोंमोन लाइसेन्स चेक खालामबाय पुलिसन आरसि आरो इन्सुरेन्स नायजोब्बाय दा जेबो गिनांगौ गैया मोजाङै पुलिसफोरा एगारजोब्बाय थेंक इउ स' माच आसाम पुलिस दा जेबो उल्था उल्थि सोंबाय थादियासै नायबाय आरो हेगारहरबाय आरो ना गाइस जेबो गिनांगौ गैया मोजां मोनफैबाय आरो भिडिअ रेकर्ड खालामनो होयैखाय आं माने भिडिअखौ बारा रेकर्ड लादियासै नङाबा आरो इसोरनि खोथा मानियाबा आरो एसे रागा जोङो नालाय बेनिखायनो दिनै जोङो ओंखारबोबाय गाइस माने दा लोगो खानायासो हमजाबाय इसोर माने हेलमेटखौ लाबदियासै नालाय बेनिखायनो एसे बोरैबा जाबाय बाखि जोंनिया ड्राइभिं लाइसेन्स दङ आरसि इन्सुरेन्स सब दंजोबो जि गिनांगौ गैया आरो जों भिडिअ खालामनो फैनायखाय आंखौ आरो रानिखौ माने हेलमेट गानाखै होनना बुंदोंमोन होमबाबो टेनसन गैया मोजां लारायबाय जों न' बासायबाय मिनिसोबाय नै रंजासोबाय बा नों गिदोंमोन नामा
गिदोंमोन नों मा खालामगोन होनना सानदोंमोन न' कुलु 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 कुलु